फाइनाय 17 तारिख अमासनि 17 जों जत सारा त्रिपुरायाव जत डिस्ट्रिक्ट वाइज जों डेपुटेशन दोननाय डीएम निथानि ताई जों जे बिस्कांनियाव पंचायत इलेक्शन जे इंयां दंमोन अमन बागिनि सिन डेपुटेशन डीएम नि थ्रुति गवर्नर निथानि सिनियर डेपुटेशन याफार जानाय ताई आं जत वाईटीएफ नि आदं रगनो ताई जत टीडब्ल्यूएफ नि ताई जत त्रिपुरा मथानि आदं रगनो सिनि सार प्रेसिडेंट विजय अंकल सामानि थाइसिंगो जत पार्टीनि कर्मकर्ता रगनो आदं रगनो ओ जे डेपुटेशन पार्टिसिपेशन खायनिन बाय कयजाओ ताई ओ सिनि पार्टीनि एबा जत जे पद तंनाय आदं रगनोबो कयो बरक ओ डेपुटेशन पार्टिसिपेट खायनाय ताई अमनि लगिबो सिनि टीटीएडीसी नि सीएम डेपुटी सीएम ईएम्स एमडीसी रगबो ओ डेपुटेशन पार्टिसिपेट खायनाय हमबाय कुनु सोंनाय